एडसी चौंगबरी रिक्शावी 3 मार्च तालनि पाइथक सालमारी 30 सालमारी ग्राहक सल 25 नং नতুन बाजार मालबासा कन्स्टिट्युएन्सि तिप्रा मथानि कैंडिडेट सजय अजयनि तिफांबाय करबकनि बिरानजय पारा आमसि दर कैम्पेन खालायजाखा लुकुरमनि नग नग थांगै आबायमं खालायमानि नुकजाखा दर कैम्पेन खालायमंनि बिसिंतै असल आबायमंनि खलाबो अंखरै तिप्रा मथानि कैंडिडेट सजय अजयनो लगे रिखा 43 करबक कन्स्टिट्युएन्सि एमएलए सञ्जय मानिक त्रिपुरा तंग लगे करबक ब्लक प्रेसिडेंट किरणमय त्रिपुरा TWF सेंट्रल कमिटिनि सेक्रेटारि एनार्जी देवी त्रिपुरा 25 नং नतुन बाजार मालबासा कन्स्टिट्युएन्सि YTF नि कास्को तपन देवबर्मा तंग लगियो बरक बांथाया बसुंनि सेंट्रल कमिटिनि आदं आजमत मिया खबै जुदा आदं असल नुजाखा कामी बेरायै लोगरनि नग नग थांगै गोबां बुधबाय कबलाय खरेन बागै आबायमं आबायजाकमानि जों दिनै दक्षिण करबुक बिरन्जय पारा नि सिमिन सोरबा कलेजरा जों तकरीबन दिनै 45 किमी जों रानखायनाय जत जों पारा गुरियै जों जतनि नखुमा थाङै जों मेसेज होनाय दिनै बुबाग्रानि लाय एरो फाय मानजा फायजा दिनै 42 करबुकनि एमएलए बरमगाना सञ्जय मानिक त्रिपुरा आरो दिनै एक्स ताबुक जे बर्तमान दिनै कैंडिडेट कताल दिनै बरमगाना सुजय उच्चय आरो जत सिनि बुबाग्रानि वारियार्स फायजाक जों ताबुक जरार किसा कायनाय जों दिनै एमएलए सानो किसा कक सानै बागै हामबाय बेलायखाय खातुन खाजानि बिसिंतै चिनि 25 नतुन माजा मालबासा कैंडिडेट न जितिरनानि बागै और जत चिनि ताखुकताय बुखुक सं नरक साइतक बायो एबं ताइबो किसा मा साइतक नाय जों नुइ तंग सि तंग दफासि कतर रां फैसा कतरिया आबो चिनि बखा मातमनाय बुसकांगो चिनि 22 থেকে 23 टा चिनि 100% चिनि आबो जों नागै सीट फाइबो सीट नागै जों सरकार गठन खायनाय जों चिनि डिमान्ड नतियै चिनि मेन मुद्दा नतियै जों तिनि दूर कैंपेन खायो और जगह फाइजा चिनि बरन गोनां प्रार्थी सुजय उच्चय चिनि प्रेसिडेंट हिरणमय त्रिपुरा चिनि जुनालनि वाइस चेयरमैन मलिता मोहन त्रिपुरा YTF नि प्रेसिडेंट तपन देवबर्मा चिनि ब्लॉक नि सेक्रेटारि चिनि नकुल जय रियांग ताई सबसे चिनि अरनि लादेन अनि असमत मिया बाबू जों जत मिलिए काका नरेंद्र मुरा सिंह ताई जत चिनि मामा सं ताई बुमा बदननि एनार्जी देवी त्रिपुरा ताई जत बुमा बदननि बुखक संनो हामबाय जानगो चिनि अम शुरू एवं जों सालथाय आसे जरा जों दूर कैंपेन खानाय मियाबो खायो उसकांबो खायो लगातार कंटिन्यूअसलि जों खायतनाय बनि साइड बाय साइड आं जखनो कयनाय खोना 1 तारिख न खोना 1 तारिख जिनि भूभागरा चिलासरी मनोबंखल एकटा समय दुइटा समय से रैली खायनाय आरो जत फाइ मानते फाइनायनि बागै आं जतनो कयनाय मीडिया ताकुकताय बुकुसनि सुरते हामबाय ताबुक जों जत जागा पजिटिव रेसपन्स जे जत सा बुबाग्रा फाइन नांनाय सुजय उच्चैया बुबाग्रानो से जों उंगोदोगो माने जत सा से जों इरो बुरुनो नायरिया जों बुबाग्रानो माखांनाय से जों बुदुनाय जत पजिटिव तार माने अमति चिन्ह आनर चिन्हव जों बुदुनाय होनो जतनि बाखागा माने डिसिजन लाजा बा चंगलायजा